मैनाथि ओइ मैनाथि बिनानाव हा न'आव दंना गैया जाखो फालाय ए माथो खम्बलसो जोमलायनानै दं हा लोमजादों नामा बिनानाव ए आदा फैदों औ नै आं लोमजानानैसो दङ मानोबा फैदोंमोन आदाया ए आं बेखौनो जोंहानि बारिखौ फोसाबनो होननानैसो लेंफैदोंमोन माथो लोमजानासो दं आगैयालाय आं दानस्रांहैगोन आमाय नाङा फिसा नों हानाय नङा नाङा आयै आं हागोन नों दानस्रांनो बाबु नों हाथारगोन फा औ आमाय आं हागोन नों हागोनबालाय बानायसो फै बिदिबालाय आंजों थांफाखानोसै नों थाथ'दो मैनाथि आगै बानायसोखौ लाफाखाना थांसै आं दे जागोन दे आदा नै मामाय बेखिनिखौनो दानस्रांनांगौ हाग्रा दुजोबथारबाय नै मामाय नों बेखौ लासै लासै मावबाय थाथ'दो दे आं बाजाराव थांना फैनि जागोन दे आमाय बाबा दिनै आं स्कुल थाङा मानो थाङा स्कुलाव मा जादों लोमजादों लोमजायाखै थांनो बादों जाम्बि गथ'आ बे हायेन फैनायखाय थांनो बालायबाय बियो नै बिमा मा लाबोनांगौ मैगङा मनाखौ हरखादो आं बाजाराव थांसै आरो नै बिमा बिनानाव मैनाथियाबो लोमजानानैसो दं मामाया गाव मावनो हागोन होननायखाय बेखौनो आं लाना फैबाय दे आं मनाखौ लाना फैनि दे हागोन होनदोंबालाय माथो बाजाराव थांदो हायेन फैदो स्कुल थांसै मादै हायेन गैया नामा ए हायना आं दिनै थांथ'ला खोमा हायना आइनि लोमजानायाबो हामाखै आं हामबाय आफा थांदो फरायसालियाव नाथाय आइ नों आं हामबाय आफा थांदो फरायसालियाव नोंल' मोजाङै फराय आफा जागोन दे आयै फै थांनोसै आयै आं ओंखाम उखैसोबायमोन र' आं लायनि आयै जेबो ओंख्रि गैया नामा आं ओंख्रिसो जागौमोन हायेन फिसा बे संख्रिजोंनो जाथ'दो दे दायो बाजाराव थांगोन आं बेजोंनो जाथ'दो दे आफा दे जोंहा दा बन लायनांगौ आफा बन लायाबा दा माइरंआनो गैया जोंहा मोनायाव जानो फैदो स्कुल थांसै नांथ'ला हायना नों दिनै थांथ'दो आं दिनै थांथ'ला नों थाङाबा आंबो थांनो बासै आदा नांथ'ला हायना आंबो दिनै थाङा होमबा
मैनाथि मैनाथि बिनानाव माथो सिंस्र मानसिफ्रानो गैया बहा थांजोबखो फालाय ए माथो आमाइसोलाय अ मामाय नोमाया बहा थांखो माथो सिंस्रथारलाय बन लायनो थांदों आमाइ मानोबा नांगौमोन अ मामाय नोमाखौसो खामानि मावनो लेंनो फैदोंमोन आङो मा खामानि आमाइ बारियाव बन दाननोसो लेंफैनो फैदोंमोन आं मामाय नोमाया गैयाबा थांसै आं थाथ'दो मामाय आं थांगोन आमाइ आं मावहैगोन नों हागोन मामाय औ आमाइ आं हागोन र' आमाइ दसे थाथ' आं ड्रेस सोलायहैनि थौ आमाइ आंना जाबाय नै हायना नों दाहायनो दै हैफैनाय न' आदा दैया हर नै हायनाय बै आंनि बेगनिफ्राय 200 रां हायनो फैदो न' आदा फैसाया हायना बेलाय मानि हाजिरानि दामाथ' 200 ना बेखौलाय मानो जेबो नङा आदालां दे होमबा थाथ'दो हायना आं थांनोसै नोंजों हाबा जानो लुगैबाय हायना नों फाग्लि जायाखैथ' मा जाम्बि जाम्बि बाथ्रा बुंदों नोंलाय बहा नों बहा आं सिमाङाव जाथ'यै बाथ्राखौ नों मानो सानदों हायना आं नोंखौ दिनैसिम लोगो महरैसो गनायबोदों अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो आं गोसो गैया आमाय आनैमोनहा मा साननांगौ आंखौ बिदिबा नों आंनि मोजां मोननायखौ बुजायसै हायो आं दि नोंखौ उन्दैनिफ्रायनो बेसेबां मोजां मोनबोदों बुं नों आंखौ मोजां मोनगोन ना मोना बुं औ आं नोंखौ मोजां मोननो हाया बिदिबा थादो आं बे बुहुमाव थांना थानो गोसो गैला हायना हे फाग्ला फाग्लिफ्रा मा खालामनाय जाखो बेलाय लामा सामानो लासिं सिं सि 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 दानि गथ'फोर बेथ' आबै गथ'नि फिसाजो बायदिसो मोनदां र' नोंखौ सालि औ हायना आं नोंखौ मोजां मोनो दागाबसै नाथाय नोंसिनि आइ बाबा खि गनायगोन आं गैजा रोङिनि फिसाखौ बिनि सायाव बिफा गैजाया होननानै मावरिया होननानै बासिबालाय हायना दा बेफोरखौ आंनो हेगारना हो आं आइ आफाजों रायलायगोन जागोन दे हायना आं नोंखौनो हाबा लागोन
ना गैयालै मानसिफ्राबा आदा उजा ओ आदा बाजै न'आव दंना गैया मानसिफ्रालाय ए आदा मनिरा फैदों फै जिराय फै रङाखै आं नोंदाखौ लिंना लाना फैयिनि अ जागोन दे बाजै माबायदि फिसाजो खांखो आदैया खोन्थादोंमोन ए माथो फंबाय मनिराम देवानसोलाय जिराय फंबाय जिराय जिराय मा खबर जालायखो बिबा खबर माने आदा नोंसिनि आदै हायनाया हनै माथो मैनाथिनि फिसाला हायेनजोंसो लामायाव सिसि नायथाव जाथारा आदा नायथाव जाथारालै आदा माबा किसिं किसिंनो हा मा बुंदों नों फंबाय फैथोंल'सै बे बेथिया ए बोरैबासो जागोन नामा घटनायालाय ए आदा बाजै थाथ'दो आं थांसै हे आदा गय जालांसै एसे खामानि दं आदा थाथ' बाजै दे आगै सि लासिं सिं आंनि मान सनमान जाजोबथारबाय बे गथ' सासेया जाबाय बिफा जेबो दा बुंसै दानि गथ'फोर दानो फंसे बुंगोन दानो माबा मोनसे खालामना लागोन गिनाय मोनो आं ओरैनोबा सासेल' फिसा आरो बुंनो थाङोब्ला जोंहा सासेल' फिसा हौवाबो गैखाया आरो बे हायनालाय जोंनि नोजोरावनो देरबोखानायखा गामियाव फिसा हिनजाव बिलाइनो आंहाबो गोसोखाङो बिफा नों गोथौवै साननानै नाय बिफा नङा माथो बिमा आंबो गोथौवै साननाल'सिनो थाब रागाल' जोंफ्लांथारो रथ' हायना बहा थाङामोन नों हायेनखौसो लोगो हमनो थांदोंमोन आफा नों जेबो गिनांगौ गैया आइ जों गासैखौबो मिथिखाबाय नों सम लानानैल' हायेन आरो हायेननि बिमाखौ लेंहरदो आइ मानो आफा नोंसोर रायना हरनो नङा आइ नोंसोरनि हाबानि बाथ्राखौसो सावरायनो लिंहरनो थिनदों आङो नोंनि नोमा नोम्फाया एसेबां नेहाथ गोसोनि सुबुं नङा आइ जोंहाबो अननाय दं नंगौ आफा थेंक इउ सो माच आफा मा सम लाना आफा गाबोन लेंहरथारगोन आं जागोन दे आइ येस फाग्लि गथ'आ आदा ओ आदा बाजै ओ बाजै न'आव दंना गैयाबा गैया खोमाहाय बाबु ए आलासिफ्रा सफैबाय फै बिनानाव न'आव हाबफै दे बेयावनो जिरायदो दे जागोन दे आदा दे बिनानाव जिरायथ' दे आं नोमबाजैखौ लिंना लायनि नै मा नायदोंलाय आफा बेखौ 100 मोनगोन ना मोना जाम्बि जादों नों बेखौ 100 मोननो जोंहा बायनोसै बुरजाथार लायो 5000 मानि आयु दे जिराय दे जिराय आदा आरो बाजै नोंसोर नुखा खोनाखा माबोरै नोंसिनि फिसाजोखौ आंनो बिहामजो बिलाइनो सानखो नों जेबो सिन्था खालामनांगौ गैया बिनानाव गथ'फोरनि गोसोआनो गोरोबलायबाय जेब्ला जोंलाय माथो हेंथा बुंनो हायेन बानायसोआथ' जोंनि मेगनावनो देरबोनाय नाथाय आदा जोंहा बबाव नोंसा बबाव बाथ्राया बे नङा बिनानाव धोनि गोरिबनि बाथ्राखौ नों बेयाव दारायखां अनलायनाय गोरोबलायनाय थायोब्ला धोनि गोरिबनि सिमाया जेबो खालामनो हाया आरो जोंना खाफाल गोनांसो गामियावनो बिजामादै मोनसिगोन एबा मोनबाय नङा होमब्ला बिमा औ नंगौ मैनाथि आगै जोंहालाय आइ हायननि अनगायैलाय सोरथो दंबावो बेफोर गासिबो सम्पथियानो गावसिनि जाखाजोबगोन बिब्दिब्ला दा बावैनो हाबाखौ खालामसै नों गनायोब्ला मैनाथि आगै ना मा होनो बिफा औ बिमा नै हायना दैया लाबोदो
आंहा राव गैला आदा आरो बाजै नोंसोर गनायनायाव आंहा जेबो बुंनांगौ गैला बेहाय आदा बाजै नङा बिनानाव दिनैनिफ्राय बियाय बियानैखौनो लेंखाथारनोसै मा बुङो बिमा नङा माथो थांनाय हायना हायनखौनो सिङाव लानानै थांदो जागोन आयै फैदो आदा हायेन थां आफा होमबा बियाय बियानैखौनो लिंखाथारनोसैहाय जोंहा दिनैनिफ्राय देलै बियानै दे दिनैनिफ्रायनो बियानैयानो जाखाबायानो दे